이게 하바파리 마오프리 बेखेवनाय जगा सेन्टार बेखेवनाय बे हाबाफारियाव जेरावनाखि फिथा हास'नाय हाबाफारि दं बे फिथा हास'नाय हाबाफारिखौ नोंथांमोननि सहाय सहजों नुजाथिफोरनि बिथांमोननि सहाय सहजों हेफाजाब लानानै आङो फिथा हास'नाय हाबाफारिखौ सिगांनो थाखाय सिगांनो जाबाय खुलुमबाय। Sebar pomba. आंनि मुङा गपाल गयारि आयुर्वेदिक थेरापि सेन्टार एन्ड योगा सेन्टारनि बर' बाजार सिटि गेटनि साखाथियाव बेयाव जों मास मोनसे सिगांनिफ्रायनो फिल्डआव खामानि मावगासिनोमोन। बेनि उनाव जोङो माखासे उसुबिदानि थाखाय दिनै जों फिन खेनसेबाव गोदानै गोजाननि मानसिफोरनि थाग्रा खुलि बेखेवबाय आरो दिनै जों बेयाव बेखेवनाय हाबाफारि लानाय जादों। दा जों सिगांफ्राव गोबां जायगानिफ्राय फैदोंमोन, उदालगुरि, बाक्सा, बिदिनो क'क्राझारनिफ्राय आरो गोजाननिफ्राय गोबां पेसेन्टफ्रा बुंहरगासिनो माने बिथांमोना माने थाफैनो थाखाय मोनसे न' नागिरदों, बिनि थाखाय जों दिनै थाग्रा खुलिखौ बेखेवबाय। दा जोंहा आयुर्वेदिक थेरापि सेन्टारा जाहैबाय मोनसे सबसे पुराना पद्धतिजों बेयाव ट्रिटमेन्टखौ होनाय जायो। थेरापि बयबो मिथिखायो। दा बेयाव माखासे अइलनि दारै बेमारखौ नानाय जायो, जेरैहाय सानाय, आथिं आखाइ मिजौनाय बायदिसिना सोरबा टेनसनाव दङब्ला बिथांमोनखौबो ट्रिटमेन्ट होयो आरो गोबां बिदिनो पेरालाइसिस जानाय बिथांमोनाबो ट्रिटमेन्ट लानानै जोंनाव दासिम मोजां रिजाल्टखौनो मोनगासिनो दं। दा जोङो मेन थांखिया जाहैबाय जोङो जाहाथे माने समाजाव मोनसे बेमार गैयै मोनसे गोग्गो समाज जायो, जाहाथे माने बयबो खम समावनो ट्रिटमेन्टखौ लानानै मोजां मोनसे फाहामथाय मोनो। दा जोङो गोबां मानसियानो थेरापिस्टनि थाखाय जोङो गोबां जायगायाव थाङो, सोरबा दिल्ली मुम्बाइ बिदिनो लाहैयो। दा जोंनिया जाहैबाय सासे थेरापिस्ट फोरोंगुरु फैयो, बिथाङा जाहैबाय आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव 8 बोसोरसो खामानि मावनाय, गोबां एक्सपिरियेन्स दंखायो दा बेंगालराव। दा बेयाव जोङो मास मोनसेनि गेजेरावनो गोबां बेमारिफोरखौ सोलायनाय नुनो मोनदों। दा जोङो प्रपारलि सासे बेमारा सानथामाव ट्रिटमेन्ट लाजानांगौ। सानथामाव जोङो जायफोर बिथांमोनहा सानाय सुनाय बिथांमोननो आयुर्वेदिक ट्रिटमेन्टजों लोगोसे जोङो माखासे एक्सारसाइज योगा फोरोंहरो। बयनिसिमबो फुंबिलिनि गिदिरफोरनो खुलुमनाय जासिबाय आरो उन्दैफोरनो अननाय सिबिनाय जासिबाय। गोनां बर' बाजार एसोसिएसननि चेयारमेन सार आरो मानगोनां जोंनि देशनि आफादगिरि बोसोनगिरि सार आरो मानगोनां बिटिसिएल गोलो हान्जानि पार्टी नेहाथारि आरो बिथांमोननि मावफारिया लोगो नोंथांमोन आरो जों